रुपुहि दैमायाव मोननो हानाय सिबलिंनि सायाव संदाननो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारी। दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि रुपुहि गाथोनाव। मा बेसादबारमोन बे गासै गुदि खिथा नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। सोमोनांथाव बाथ्रा सुबुं माहारिया माखौ फोथायो माखौ फोथाया खोमसि फोथायनायनि गेजेरजोंनो सुबुं समाजखौबो गोनो गोथो खालामनानै आन्दायहोयो। नोंथांमोना रुपुहि दैमायाव मोननाय शिबलिंग मोननायनि खौरांखौ मोनखाबाय एबा नुखाबाय, नाथाय जोबथायाव बिनि फिथाइया बेनि उल्थाजोब। जाय बाथ्राखौ नोंथांमोना बे खौरांनि गेजेरजों मिथिनानै मिनिना रागा जोंनो जानो हागौ। बाथ्राया जाहैबाय थांनाय साननै सिगां रुपुहि दैमायाव सिमेन्टजों दाजानाय गंसे शिबलिंग मोननाय जादोंमोन आरो बेखौ इसोरजों दैथायहरजानाय होननानै ओनसोलनि बयबो फोथायदोंमोन। नाथाय जाय शिबलिंगखौ इसोरजों दैथायहरजानाय खाना फोथायदोंमोन बे शिबलिंगआ दानथामसो सिगां एसएसबी हानजाया गारनानै दोनफैनायसो होननानै दिनैनि समाव रोखा फोरमान जाबाय। नंगौ, रुपुहि दैमायाव मोननाय शिबलिंगआ गुबुननि दोनहैनायसो। बेयाव जेबो सोमोनांनाय बाथ्रा गैया, बेयो खोमसि फोथायनायसो होनना बे समाव रोखा फोरमान जादों। आरो बे खौरांखौ बयबो सोमोनांदों। लोगोसेनो शिबलिंगखौ नायनो गोबां सुबुंफोरनि होंगो दोंगोखौबो नुनो मोन्दोंमोन बाक्सानि रुपुहियाव। शिबलिंगखौ बोखांनानै साखाथिनि गंसे मन्दिराव दोनहैना गोबाङानो थाइसे थाइनै रां दान होना खुलुमनायखौबो नुनो मोन्दों। लोगोसेनो बाक्सानि रुपुहियाव भगवान शिबा दं एबा आगान होफैबाय होननानै गोबाङानो फोथायदों। सोमोनांथावसिन बाथ्राया बेसोबावदि शिबलिंगखौ बोखांनाय जायगायाव माखासे मोदाय गाखोजाग्रा जाखांग्रा सुबुंफोरखौबो बायदि फाव खालामनायखौबो नुनो मोन्दोंमोन। नाथाय दैमायाव मोननाय शिबलिंगआ एसएसबीफ्रा दोनहैनायसो होननानै बे समाव मिथिनो मोननाय जाबाय। थारैनो बे बाथ्राया सोराङाव फैनाय लोगो लोगो बेफोर गासिबो जाथाया खोमसि फोथायनाय होननानै बे समाव रोखा फोरमान जादों। नोंथांमोनाबो हमदां हादों जानांगौ, थारैनो बियो खोमसि फोथायनायनि अनगा जेबो जानो हाया। बे समाव खौरां फोसावनायनि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय नोंथांमोन बयखौबो दिनैनि समाव खोमसि फोथायनायनिफ्राय सांग्रां जानो थाखाय फिन खेबसेबाव खावलायहरबावबाय। दानिया फैदो बेनि गुबै बाथ्राखौ जोंनि खौरांगिरि अनजय बसुमतारीनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों रोखा मिथिनानै लानि। दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि रुपुहि गाथोनाव। मैयासो रायजो राजाफोरा मोनसे बे दैमा गाथोनावनो शिब लिंगनि मोनसे इसोरा होनाय मोन्दों होननानै बिथांमोना बा रायजो राजाफोरा फोरमायदोंमोन, बा गासै रायजो राजाफोरखौ जोङो लैहोर लैहोर फैनायखौ बे गाथोनाव नुनो मोन्दोंमोन। केमेरामेनखौ आङो माखासे दिन्थिफुंनो होगासिनो। बे समाव आङो बे खौरांखौ लानो थाखाय बा थारैनो इसोरा होमारदों ना सोरबाफोर गारफैदों बेनि सायाव दासिमबो रोखा मोननाय जायाखै। जोङो केमेरामेना देखायफुंगासिनो दं। लोगोसे जोङो बेनि सायाव माखासे रायजो राजाफोरनाव जोङो मिथिनो लागोन बा जोङो गुवारै बे फोरमायदों इसोरानो जोंनो बे शिबलिंगखौ हरनाय जादों होननानै बिथांमोना रायजोफोरा बा लैहोर लैहोर फैनानै बेयाव खुलुमफैनायखौबो नुनो मोन्दों। जोङो माखासे जों शिबलिंगखौ बिथांमोना लांनानै मन्दिराव लांनायखौबो जों नुनो मोननाय जादों। बे समाव जोङो माखासे खोथा जोङो रायजो राजानिफ्राय गुवारै जोङो मिथिनानै लागोन। बे समाव जोङो माखासे मेलेमजिबि बिथांमोनावबो जों बिनि सोमोन्दै गुवारै मिथिना लागोन। नाथाय इसोरा होफैनाय मारनाय ना थारैनो बे खोथाखौ लानानै जोङो बिथांमोनाव माखासे खोथा सोंना लागोन जों। बे समाव मा फोरमायगोन? मैयासो मोनसे रायजो राजाफोरा मोनसे थौ लाना फैदोंमोन, थारैनो बियो मा? आदसा, खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम आरो गासै रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। एक्सुवेलि मैयानि जिथु धौ जोंनि रुपुहि ओनसोलाव शिबलिंग मोननाय, दैमायाव माने शिबलिंग दङ होननानै माने दावराव जानाय, बे ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिदोंमोन। दसेबाबो जोंखौ होंगो दोंगो माने खालामजोबदो आरोखि सुबुं माहारिखौ। थ' बे ससियेल मिडियाफोरजों बिथांमोना हयथ' बांसिन भाइरेल जानानै मिथिदों आरो हयथ' बे ससियेल मिडियायाव नुनानैनो आरो बिथांमोना खाथि खालानिफोरा नुनानै बांसिन मबाइलजों बरनायनि जाहोनाव नैबे जोंनि नैबे दैमायाव रुपुहि दैमायाव माखासे सुबुंफोरनि भिर जादोंमोन। बिनि थाखाय जोङो खाथिनि जोंनि सालिबारि थानानिनो असिफोरबो फैनाय जादों। एसएसबी केम्पनिफ्राय मानसिफोर फैदों होंगो दोंगोखौ होबथानो थाखाय। खिन्थु खोथाया जाहैबाय जों ओरैबायदि नुना मोन्दों, मिथिना मोन्दों। गिबियाव जों खोनानायाव, गिबियाव आं एक्सुवेलि स्कुलाव दङमोन। बेवहाय माने आंनो फन हरदो ओरैबायदि नोंसोरनि बे रुपुहि दैमायाव नोंसोर न' खाथियावनो
माने शिबलिंग गोजावना दंमोननो बेखौ सासे मानसिया नुनानै माने दावराव जाबाय दावराव जाना थांनायाव माने सोरनिबा आथिं नांनानै बियो गोरोलांबाय थ' बिराद अत्यन्त मोनसे माबा खोथा आरो बेफोरो अन्थाइया दैयाव गोजावनाय जों माब्लाबाबो खोनायाखै भगबाननि जुदि दान मोनबा नोंमारगोनबा शिबलिंगआ जुदि भगबाननि जुदि दाजानाय मोनबा बेखौ दुलाराय माने बुहुमनाङैनो मानसिफ्रा फोथायगौमोन हयथ' नोंगौ बियो भगबाननि नामावनो दानाय शिबलिं खिन्थु सिमेन्टजों बानायनाय बबेबा मोनसे सोरबा माने गौथुमफोरा दानाय बा सोरबा मोनसे माबाफोरा दानाय आरोखि बेखौ दानानै बेखौ दैमायाव थारमाने हयथ' दोनलांदो बे मोनसे ओरैबो फोरमायदों मानसिफोरा माने नुजानानै मानसिफोर होंगो दोंगो जानायनि थाखाय नामायलांदों होननानै बेनोथ' हयथ' मोनसे माने माबा आरोखि साननो गोनां बाथ्रा अन्थाइया जिबनावबो गोजावखाया जों जिबनावबो नुफेराखै बे बैसोआव अन्थाइ गोजावनानै आरो गोदोफिननाय खिन्थु बेयो माने ओरैनो माने बांसावनाय बार होनो आरोखि बे बांसावनाय बारजों मानसिफोरा माने गोबां माबा जालांदों बेनिफ्राय दायो जोङो आं बेखौल' खावलायो दा मैयानि जिथु जोंनि रुपहि गाथोनाव शिबलिंग नुनाय नुथाया बे शिबलिंगआ थांनाय शिबरात्रि फुजानि समाव जोंनि खाथियावनो बे थोरिबारियाव SSB मोनसे केम्प दङ बेयाव बे केम्पआव बोसोरै बिसोरो शिब फुजा माने बोसोरै बिथांमोनाल' नङा शिब फुजाखौ जोंबो फुजियो बयबो खालामो जायगा जायगा माने गेदेरैनो फाथियो बे फाथिनाय समाव बिथांमोना गोदानै मोनसे शिबलिंग दानानै बे शिबलिंगखौ गोजामखौ बिसोरो साइड खालामो थ' साइड खालामनांगौबाथ' जेराव मेराव गारजाया दंफां सिङाव गारजाया लामायाव गारजाया बेखायनो बिथाङा मा जाबाय मा गंगायावनो मोनसे फोसावनायनि मोनसे सिद्धान्त लानानै हयथ' बेयाव जिपसिजों लाना फैनानै गालांदो बेखौ जोंहा आइ उइटनेसबो दङ माखासे जों बुंनो हानायाव जोंहा माने माबा दङ प्रुफ दङ आरो बिथांमोना 6-7 जनसो फैनानै बेयाव गालांदो हयथ' बे गालांनायखौ रावबो नुवासैमोन मोनाबिलियाव गालाङो आरो लामायाबो बिराद मोजांथार ना फिसा माने नाफोर फानग्राफ्रा बेयाव ना दोनहैयो बे ना दोननाय समावबोथ' दैमायाथ' स्रां स्रां जोंनि दैमाया बिराद गोजों आरो बारायबाय थायो बालाफबो मालाबा बालाया माने बुस्राङो बिदि जाबाय थानायलाय हयथ' दाखालिफोर बे अखा बांखानि दैजों बियो एसे नुजानो हागौ आरोखि नुजानायनि जाहोनाव बियो ना फानग्रा ना फिसिग्राफोरानो बेखौ नुग्रोनायनि जाहोनाव बेखौ थारमाने बिसोर बोखांनो सुजिबाय मा जिनिस बियो दांनानै माने नुनानै मोनबाय माने बे शिबलिं बेयावनो बांसिन दावराव जालांबाय आरोखि थ' जाहोनाव जोङो दा बेखौल' नुदो शिबलिंगआ बबेबा मोनसे बे SSBजोंनो जा सोरबा माबाजों जा दाजानाय बेयाव दोनफैबाय दोनफैनायनि उनाव मोननायनि उनाव जिखिनि उबां जाबाय बै जोंनि बर' रायजो राजाफोरनि जिथु दावराव जों नुनायाव दा बर' रायजो राजाफोरनि बिखेखय हिन्जाव माहारिफोरा बांसिन बेखौ फोथायनानै मोनसे समाव माने बेखौनो नायनो खारबोनानै माने सोरबा बेखौनो नुनानै माने थोर मावग्लुंनाय जाखांनाय आरो सोरबादि आरो दौदिन जानानै सानथामसो फुजा होनांगौ होननानै बुंबावदोंमोन दि बेफोरथ' एकदम मिसा खोथाथार जाय बिथाङा दौदिन जाखांनानै सानथाम फुजा होबासो जोङो बेखौ दिखांनो हागोन होनना बुंदों हयथ' बिथांनि दसे आधा घन्टानि उनावनो बे बुस्थुखौ दिखांदों बिथाङा माबायदि मोखांजों दा बेखौ नुजागोन बे मोनसे साननो गोनां आरोखि थ' जाखांग्राफोरखौबो आङो खावलायो गैया नङा थानो हागौ जाखांग्रा नायखांग्रा खिन्थु आं बेखौ माने प्रपारलि बिथांमोनखौ आं रावखौबो नेवसिया होमबाबो आंनि माने जिथु जे मोनदांनाय बे मोनदांनायाव नायखांग्राफोरनि माखासे गोरोन्थि दं मानो गोरोन्थि दं होनबा दिनै जों माने देखा देखि मिथिथारबाय बे बुस्थुआ दाजानाय सिमेन्टजों दाजानायावनो फैनानै बिथांमोना ओरैबायदि मेन्टेलिटिजों बिथांमोना मावखांबाय ग्लुब मावखांबाय रायजो राजाफोरखौ माने आसि दिन्थिना बुंबाय बे नोंथांमोना बेखौ लांनाङामोन माबानाङामोन सानथाम लाखिनांगौमोन दांनो मोनामोन बेबायदि बुंबाय आरोखि थ' नायदो होनबा जाखांग्राया सैथोआव जाखांदो ना सैथो नङियावनो जाखांखो बिसोर साननो लागाया थ' बेखायनो जोंनि दुलाराय माने जों बर' रायजो राजाखौ आं बेखौनो सांग्रांथि जाहोनो लुगैयो जेराव मेराव माबा मोनसे भगबान नामाव ओंखारदों बेखौ माने जाहाथे हरथातनो दाने फोथायनानै दाला मानो होनबा भगबाना गैया नङा दं इसोरा गैया नङा दं खिन्थु नैबिदि अन्थाइजों दानाय ओरैनो ओंखारब्रबनाय बेफोरजों हयथ' आं दिनैसिमबो भगबानखौ ओंखारफैनाय बिदि नुफेरनाय नजिर गैया आरोखि बिदिन्थि गैया जोङो क'क्राझाराव थांबा नुयो ट्रेन सानिफ्राय
माखासे दैमा फिसा फिसा मोनलाङो बे दैमायाव सिबलिं गोलैना थानाय माने दैमा जिङाव थायो हयथ' बरपेटा र'डआव थाङोबा नुगोन कल भाङाखै फुख्रि फार फार सिबलिं माखासे थ' बै सिबलिंफोराबो होमबा भगबानजों हरजानाय नामा अखाजों खोरिबोनाय नामा बे साननो गोनां आरोखि ओंखायनो दायो जोंनि रुप'हि हालामाव जि मोनसे शिबलिंग मोनसे जों बोखांनो हादों बेखौ जोङो बुंनो थाङा बे भगबाननि नङा भगबाननि मुङैनो बेखौ बानायदोंमोनबो होमबा बेखौ फुजिनो थाखाय बानायदो जेरै जोंहाबो मोनसे शिब मन्दिर दं बेयाव जों शिबनि मुरथि होयो बा शिबलिंग बानायो बेयावनो जायगा दं आरोखि फाख्रि सिं बबेबा दंफां सिं बेफोराव शिबलिंग बानायनानै भगबानखौ भक्त खालामनो थाखाय जोङो बानायनायखौ नुनो मोनो थ' हयथ' बिदिनो बेखौबो बानायनानै बेयाव दोनदो दा आसल खोथाया नै ओरैहाय शिबआ आसलथे कैलासआवसो थायो दै सिङाव थाया बेखौ माने जोंनि बुरखांग्राफोराबो साननो रोंदिया शिबआथ' दै सिंनिफ्राय उद्भब जाबोआ कैलासनिफ्रायसो बियो आखाइजोंबाबो माबा मोनसे हरनांगौमोन जुदि गुबै माने शिब मोनबा दा बे शिबलिंखौ अबाव दोननाय जाखो दा बेखौ ओरैबायदि मोनसे दुस्त चक्रआ लांगोन होननानै जोंनि नैबे हालामनि रुप'हि हालामनि गोरों गोरा सुबुंफोरा रायज्लायनानै बेखौ मोनसे जायगायाव माने शिफ्ट खालामना दोनदो जाहाथे बियो माने आर्निं माबायाव थाङा माने बेखौ लानानै जाहाथे सोरबा रां माने थाखा खामायनायनि बिजनेसाव नामाया बेखौ लानानै जोंनि माने माखासे इन्टेलेक्सुयेलफोरा बेवहाय जों दोननाय जादों मोनसे जायगायाव दोनदो बे सेफटि जायगायावनो दोनदो हयथ' बेखौ जोङो बाहायगोन थेवबो मोनसे खोथाया आं सानदों नैखौ जोंनि गोरों गोराफ्रा रायज्लायदों बेयो हयथ' सोरनिबा खैसारबो जानो हागौ दै माने हिन्दुत्वबादिखौ लानानै दुलाराय भारतआवनो मोनसे जागरन सोमजिदों माने जोङो हिन्दुत्वबादिखौ माने जोङो दिन्थिफुंनो थाखाय थ' नैबे बिथांमोननि थ्रयै माने SSBनि थ्रयैबो ओरैहाय मोनसे फोसावबायनो हागोन आरोखि मानो होनोबा हयथ' जोंहा नैबे नै बाथौ मन्दिर दं बाथौ मन्दिर थाबाय दुर्गा मन्दिर दं दिनै बे शिबलिंगनि जिथु मोननाय बे मोननायखौ लानानै जुदि सोरबाया फैनानै गुबुन गुबुन मिडियानिफ्राय फैनानै गुबुन गुबुन माने दैदेनगिरिनिफ्राय फैनानै बेखौ नोंथांमोना बे दैमायाव मोनदोंबा बेखौ गेदेर मोनसे मन्दिर बानाय शिब मन्दिर बानायनानै नोंथांमोना बेयाव रायजोखौ फुजिनो थाखाय मोनसे जायगा माबानानै हो थ' बेफोरबायदि जुदि बुङोबा हयथ' जोङो बेखौ गमामायैनो बे रायजो राजाफ्रा जोंखौ शिबलिंग बानायना होयोबा बाथौनि गुरुत्वआ जोंनिया गैया जागोन बेखौबो आं माने सानहरदो आरोखि बाथौनि गुरुत्वआ जोंहा गैया जालांगोन होमबा जोंनि गुबै धोरोम बाथौ बेयो मा जालांगोन बेखौ जोंनि रायजो राजा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा सांग्रां जानाया गाहाम बेफोरनिफ्राय जों सांग्रां थानांगोन थारैनो बेथ' इसोर होनाय नङा माने SSBआसो होफैनाय माने बेथ' इसोर होनाय नङा SSBआ होनानै माने गोबां रायजो राजाफोरानो माने इसोरानो होफैदों होननानै खोनादों जों सोंखारिनायखौ गोबां रायजो राजानिफ्राय खुगा इसोर होनाय नङा बिदिनो मोननो हास्थायो इसोरखौ बयबो मोननो हास्थायो इभेन जोंबो मोननो हास्थायो खिन्थु इसोरखौ जों मोनदांनाबो मोना नुनाबो थाङा खिन्थु नैबे थासारिखौ जोङो लाबोबाय थायोब्ला जोंनि माने अलखदाव गोलैगोन आरोखि जोंनि हारिया जों धोरोम बावलांगोन गुबुन धोरोमजों बारस्लायगोन दानोथ' देखादिगि माने जों नुबाय आरोखि सानसेयावनो माबायदि जादों हाजार मानसि होबथाबाबो होबथाख'नो हायो बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ सोरबा बायदि दौदिनि बायदिसिना जानानै जादों मैयानि समाव बेफोरनोथ' साननो लागा एकदम साननो लागाया आरोबाव बेनो अन्थाइजों माने बानायनाय सिमेन्टजों बानायनायखौ नुखानानैबो बे फैनानै बेयाव मावग्लुंनानै रायजो राजाफोरखौ आसि दिन्थिनानै बुंदो बे नोंथांमोना बेखौ माने जोथोनै लाखि खैफोद जागोन सानथाम नङाबा दांनो मोनामोन बेफोर बेसे माने साननो गोनां बाथ्रा नंगौ थारैनो बिथाङा गोबां खोथा फोरमायना होबाय जों बे समाव आरो मिथिनानै लाबावगोन SSB हानजाया जिपसिजों फैनानै बे रुप'हि गाथोनाव बोख्लायफैदों होननानै बुंदों आरो बिथाङाबो बे समाव SSB दोनफैनाय समाव दंमोन बिथाङाबो खुलुमबाय दे दोनफैनाया नंगौ मथा मथि 6 मासनि सिगां आरो बिसोरो बेलासि मथा मथि 5टासोआव फैदो आरो बिसोरो मथा मथि 6 जनसो दंमोन ओमफ्राय जों थाग्रा अफिस सेरजोंनो लांदो बेनिफ्राय मा लाबोदो होननानै आं नायहैदोंमोन आरो बे लाहैनायाव थारमाने बिसोर बोख्लायनो बिराद गोबाव नांदो सुजिनायाव
बे नायहैनायाव थारमाने बे शिबलिंगखौ नुदों आरो बोख्लायनानै ओमफ्राय बोख्लायनानै ओरै सोनाब फारखिजा लांदो आरो आं बेखिनिखौल' नुदों आरो ओमफ्राय माने रुपै गाथोन दोनदो आरो बेखिनियानो मैयानि जाथायखौ लानानै बा मैयानि इसोरा होफैदों होननानै माखासे रायजो राजाफोरा फोरमायदोंमोन बिनि सायाव जोङो बिथांमोनाव बा शिबलिंगखौ माबोरैहाय मोननो हादों बा माबोरैहाय मोनखो जों मिथिला नोंथांमोननि दि मैया बे रुपै गाथोनाव माखासे नुफेरि जाथाय बा खोनाफेरि बेफोरखौ इसोरा होफैदों होननानै बुंदो बे समाव नोंथांमोना मा फोरमायगोन नोंगौ बेयो गमामायैनो माने हमनो थांबाथाय गोमोथावबो आरो गोमोथाव नङाबो जायफोरा जेब्ला मिन्थियाखै बिसोर माने गोमोथाव जायफोरा जिहेतु मिथिदों बिसोरो गोमोथाव नङा आरोखि बेखौ जोङो मिथिबाय आरो जोंनिनो लोगो जितु बै जोंनि बे रुपै हालामाव थानाय बै SSBफोरा बिसोरो आगोलाव बे मुर्तिखौ फुजिदोंमोन खोमा बे फुजिनाय समाव ओमफ्राय बिसोरो माने उनाव माने बे मुर्तिखौ फुजिनानै गथाय माबा मोनसे गावसोरनि माबा थानांगौ बिनि गेजेराव माने बिसोरो बेखौ माने मुर्तिखौ नैबे दोनफैदो आरोखि बे दोनफैनायाव माने जोंनि जितु बेयाव खामानि मावबाय थायोमोन बे खामानि मावबाय थानायाव जों बोख्लायनो मोननाया जोंनिनो लोगोमोन आरोखि बिदिमोन ओमफ्राय नोंसोर बोख्लायनो मोनदों माने औ ओरैनो बेसेसो गोबाव जाखो बियो नै गोजां बोथोर थां मुरमुस गोजां बोथोर थांबायमोन मथा बे समाव आरोखि 3 माससो जाबाय बोख्लायनानै बबे गाथोनाव दोन्दोंमोन बेखौ नै रुपै दैमानिनो दालां जितु बे दालांनि नै सानजाहा एसे साहाफाराव बेयाव ना बेफारिफोरा माने बेहाय ना सोमनानै दोनो आरोखि मुस्रिजों बिनि एसे खादारन दाथ' नुग्राफ्राथ' ना बेफारिफ्रासो नुदों औ नुग्राफोरा ना बेफारिफोरा नुग्रोबाय दा नोंसोरो मा खावलायगोन रायजो राजायाथ' बहुद हाहाकार जाबाय हाहाकार जेबो जानो लागा जेबो गैया जितु दोनफैग्राफोरानो जितु जोंनि माबा खामानि मावग्रामोन जोंनि मेगन सिगाङाव नुनाय जोंनो दोनफैनाय बेयाव जेबो साननांगौ लागा जेबो गैया जेबो हाहाकार जानांगौ जेबो गैया मानो होनबाथाय खायसेफोरा उबां सानो आरोखि खोनानायाव आरो गोबां खोनायो नङा होमबा गोजाननि बाथ्रा राव नालाय बारसो नालाय ओंखायनो माने जेबो गैया इयो माने जितु SSBफोरा लाबोदोंमोन बिसोर साब्रैमोन बै समाव माने दोनफैनाय समाव ओमफ्राय जोंनिनो खामानि मावग्राफोरा माने इयाव आथिं सुनो थांदोंमोन बे समाव खामानि मावनानै बेलासियाव ओमफ्राय बे समाव इयो बोख्लायफानो मोनदों आरोखि जोंनि सानै माबाया खामानि मावग्राया दा नोंसोरनि हिसाबै माने SSBफोरा गारफैदों माने औ दोनफैदोंमोन ओं नोंसोरनि माबाया आरो बेयाव SSBफोरा दोनफैदों होननानै भाबियो आरो ना नोंखागौबो दोनफैखादों आरो जोंनि एखे लोगो जोंनि खामानि मावग्रा जोंनो मावदों एखे बे समावनो दोनफैदों आरोखि गोजां बोथोर जेब्ला थां बे अबस्थायाव दाथ' माखासे सोरबा बायदिया दौदिनिबो जानानै जादों बा इसोरानो होदों होननानै बा मन्दिर बायदिसिना लुनो होखोथादों होननानै बे समाव बेसेबां सैथो बेखौथ' आं खोथाखौथ' आं बेखौ मिथिया दौदिनिया बेसेबां सैथो बुंदों बेसेबां असैथो बेखौ आं जेबो बुंनाया जों जेब्ला दोननाया सैथो खिन्थु नंगौ दोननाया सैथो दोननायाथ' नोंसोर औ जोंनो बोख्लायनो मोनदों सैथो SSBनो सैथो दौदिनिया बेसे सैथो असैथोखौ आं जेबो मिथिया आरोखि बेखौ आं जेबो बुंनो हाया जेबो मिथिया रुपै साहित्यनिनो खामानि मावो जों रुपै साहित्यनि आं लेबार आंनो खामानि मावग्रा माने आं मिथिगौ बेयाव जोंनो बोख्लायनो मोनदों जोंनो दोननो मोनदों बेखिनियानो आरो नोंथां नायगोन नामा मा बुङो जोंनो दोननो मोनदों इयाव थारमाने SSBफोरा साब्रै फैदोंमोन बिसोरो जों आरो सानै मोनायाव सानै फैनानै बिसोर खिथाबाय जे नोंसोरबो हमफा हेल्प खालाम जोंखौ ओमफ्राय जोङो 6 जन लोगोसे SSBफोर साब्रै जोङो सानै 6 जन इयाव दैमाफाराव दोनहैदों लाबोनाय जिपसिजों लाबोदोंमोन बिसोरो जिपसिजों लाबोदोंमोन ओमफ्राय दा नोंसोरखौ माने नोंथांमोनाथ' बेयाव लेबार खामानियाव साहित्यआव मावदोंमोन जोङो ओमफ्राय बेयाव माने नोंसोरखौ नुनानै माने बोख्लायनो जोंखौ नुनानै जों इयाव थांखायोमोन जोङो थारमाने मोनाबाथाय खामानि सुटि खालामबाथाय बेयाव थांनानै मोखां आथिं सुयोमोन थारमाने मा टाइमाव शिव जात्रा टाइमाव नामा मथा मथि शिवरात्रिनि उनाव खोमालै उनाव शिवरात्रिनि उनाव दा माने थारैनो माने बियो गारनायसो आरो गारनायसो होयो SSBफोरा दोनफैनायसो बिथांमोना माखासे खोथा फोरमायनो हाबाय बिथांमोनानो जाबाय SSBफोरनिफ्राय दोनफैनाय बा बोख्लायनो मोनदों होननानै बिथांमोना फोरमायदों माखासे खोथा फोरमायनो हाबाय थारैनो इसोरा होफैनाय खोथाखौ मैया रायजो राजाफोरा मोनसे दुंहाव थासारि बा मोनसे लोब फैनानै बेयाव मोनसे रुपै गाथोनाव थाफैदोंमोन बे समाव जोङो गोबाङै मिथिना लाबाय नंमारगौ थारैनो इसोरा गाव हारसिङै होफैयाखै नाथाय SSB हान्जायासो बे दैमा गाथोनाव दोनफैदों होननानै बिथांमोनहा माखासे खोथा फोरमायदों आरो लोगोसे जोङो बेखौनो बुंनांगोन दि माखासे जोंनि बर' माहारिनि गेजेराव माखासे गोबाङानो फोरमायदोंमोन माखासे दौदिनि जानानैबो बा सानथामजों फुजा होनानैसो बे शिबलिंखौ दिहुननो हागोन होननानै बिथांमोना माखासे खोथा फोरमायदोंमोन माखासे बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां
BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सोशियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्स्ट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 70021311754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com